खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे गोनांथार रादाबफोरजों आं रमेन बर'। दिनैनि गिबि रादाबाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार समितिनि सिङाव थानाय जारागुरि गबिन्द फरायसालिमायाव मोनसे मेलेमजिबि सावरायमेला जानानै थाङो UPPLनि बानजायनायाव। थांनाय 19 खालार थामहिनबा बुधबाराव बे मेलेमजिबिफोरनि मेला जानानै थाङो। बे मेलाव UPPL दोलोनि आफादगिरि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथियो। बिथाङा बे मेलाव नुजाथिनानै बेबायदिहाय बुङो। তেখেতসকলে হয়তো পঢ়িব নাজানে আৰু পঢ়িব নাজানে কাৰণে এনেকা কৈছে মানে সেন্ট্ৰেল ইউনিভাৰ্সিটিটো যদি একো নাই তিনিখনকৈ ইউনিভাৰ্সিটি NIT মেডিকেল কলেজবিলাক যদি একো নাই আজি DC যে BTRত কাম কৰিব BTR চৰকাৰৰ হৈ পেলাই ডাইৰেক্ট ফান্ডিং যে কেন্দ্ৰ চৰকাৰৰ পৰা আহিল এইবিলাক যদি একো নাই আৰু ইয়াতকে ক'ব পৰাটো আৰু বেলেগ একো নাই আমি এইটোৱে ক'ব লাগিব যে তেখেতসকলে হয়তো পঢ়িবলৈ নাজানে তেনে কাৰণে তেখেতসকলে কৈছে একো নাই যেনেকৈ মানে আকাশৰ পালে চালে আমি মানে যদি নাজানো আমি কি আকাশত যে বহুত তৰা থাকে আমাৰ গ্ৰহ নক্ষত্ৰ থাকে এনাই চালেতো একো নাই বুলি ক'ব কিন্তু গোটেই আকাশখনটো শূন্য নহয় তো আজি যদি BTRৰ যিটো চুক্তি হয় ইয়াত বহুত ভাল মানে বিষয়বিলাক আছে এইটো BPFে নিজে লাজ পাই পেলাই যিহেতু একতো হোৱাটো বিচৰা নাছিলে আজি একতো হৈ গ'ল খুব ভাল ভাল অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান হ'ব এইটো মানে লাজ পাই পেলাই তেখেতসকলে এনেকা কথাবিলাক কৈ আছে। नैथि रादाबाव नोंथांमोननि थाखाय दङ सुबुंथिनि थान्दै बेनिसर ब्रह्मनि 20थि थैनाय सानखौ फालिफुंबाय। सुबुंथिनि थान्दै बेनिसर ब्रह्म बिथांनि 20थि थैनाय सानखौ सान्दामारियाव थानाय मांखरसालियाव बुधबार बारायनि फुंनि 8 रिंगायाव थेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों फालिफुङो। 20थि थैनाय साननि सुबुंथिनि थान्दै बेनिसर ब्रह्म बिथांनि बिबारजों मान बावनाय हाबाफारिखौ बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि मानगोनां रमेला इस्लारि बिथांनि आखाइजों फिरफिला उरायहोनानै हाबाफारिखौ बेखेवनाय आरो मानगोनां बेनिसर ब्रह्म बिथांनि जिउमाखौ गोजोन हास्थायनानै बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिथांनि आंगोनि बिनानाव मानगोनां सायारानि ब्रह्म बिथाङा आलारि बाथि सावो आरो बिबारजों मान बावजेनो। रंजारि बेनिसर ब्रह्म बिथांनि 20थि थैनाय सान हाबाफारियाव BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा मानगोनां खाम्फा बरगयारि आरो BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा मानगोनां दनेश्वर गयारि राज्यसभानि बारग' MP मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां लरेन्स इस्लारि आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा नुजाथि हैनायजों बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे हाबाफारियावनो BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथां खाम्फा बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि बर' राव थुनलाइखौ फोथांना बिथाङा हारिनि सायाव गोबां बिहोमा होलांदों आरो बिथाङानो जोंखौ लानानै बर' रावा बिजों महरै सोसन जानांगौ होननानै सोरखारजों नांबोबाय थादों आरो बिथांनि बिहोमाया BLTजों जानाय गोरोबथा 2003 मायथाइयाव 8थि सिडिउलाव गनायथि मोनदों होननानै बुंथियो। नाथाय बिथांनि जिउमाया सुथुरफोरनि आखायाव अबथिरायै गोमानांदों होननानैबो बिथाङा बुंथिबावो। बर' रावाल' नङा फैगौ समफोराव BTCआव थानाय गासैबो हारि हारिसाफोरनि रावनि सायाव मोजां मोनसे बेबस्था लागोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो। बे हाबाफारिखौ सामलायनाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि मानगोनां रमेला बसुमतारी बिथाङा फोरमायदि COVID-19 पेन्डेमिकनि थाखाय बिथांनि थैनाय सानखौ फालिनायाव गोबां सुबुंफोरनि नुजाथिनो हागोनखौ आसा खालामाखैमोन नाथाय आसा खालामनायनिफ्राय गोबांसिन सुबुंफोरा नुजाथिफैनो हानायनि थाखाय गोरबोजों साबायखर बावबाय होननानै बुंथियो। আহিব নোৱাৰিব বুলিয়ে আমি আশা কৰিছিলোঁ তথাপিও যেহেতু আমাৰ বড় সাহিত্যৰ এইটো দায়িত্ব যে মাৰ্টিয়াৰ দিনেশ্বৰ ব্ৰহ্মক আমি তেওঁৰ এই মৃত্যুৰ সময়ত দিনত আমি তেওঁক সন্মান যাচিবই লাগিব। क'क्राझारनिफ्राय बेनोजर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि मोनसे रादाब होना लादों आरो जोबोद खुसिनि रादाब डक्टर प्रहलाद बसुमतारी बिथाङा इनोभेटिभ रेजिस्टार बान्था मोननो हादों। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि इनचार्ज रेजिस्टार बिथाङा मस्ट इनोभेटिभ रेजिस्टार बान्था मोननो हादों। बे मस्ट इनोभेटिभ रेजिस्टार बान्थाखौ डायनेजिक बिजनेस सल्युशन आरो अल इंडिया एजुकेशनल कन्साल्टेन्ट आरो काउन्सिलिं एजुकेशन हंसथानि गेजेरजों होनाय जायो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मानगोनां डक्टर प्रहलाद बसुमतारी बिथाङा फोरमायहरो। बे बान्थाखौ मोननो हानानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो फोरमायबावो। बे मोनसे गिदिरथार जाफुंसारनायनि उनावहाय BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो BTCनि लेङाइ गाहाय दैदेनगिरि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांनि बिहोमा दं होननानैबो बुंथियो जायनि जाहोनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ 12B स्टेटास मोननो हादों होननानै बिथाङा बुंथियो। হয় খুবই ভাল লাগিছে मोस्ट इनोभेटिव रेजिस्टार एवार्ड এইটো এটা প্ৰেষ্টিজিয়াছ এৱাৰ্ড হয় আৰু মই এই পৰিপ্ৰেক্ষিতত যিসকলে এই যিটো অভিযান হাতত লৈছিলে ডাইনাৰ্জিক বিজনেছ সলিউশ্যন তাৰপিছত আপোনাৰ অল ইণ্ডিয়া
কনসালটেণ্টছ এণ্ড কাউন্সিলৰ্ছ এছ'চিয়েশ্যন আৰু তেনেকৈ তেওঁলোকৰ যিসকল সংস্থাই এই কামটো হাতত ল'লে তেওঁলোকক মই ধন্যবাদ দিছোঁ। बिरु बडोलेण्ड फरायसा आफादनि नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारी, क'क्राझार जिल्ला बडोलेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि देरहासार ब्रह्म, आमजाद नार्जारी अर्गेनाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU, रिंखां बरगयारि जेनेरेल सेक्रेटारि BSU क'क्राझार डिस्ट्रिक्ट, मनजिल ब्रह्म सेक्रेटारि BSU क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिथांमोना बरायनाय हाबाफारियाव नुजाथि होयो। बे बरायनाय हाबाफारियाव बडोलेण्ड फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा बिथांनि मस्ट इनोवेटिव रेजिस्टार अवार्ड मोननायखौ बाख्नायनानै आर'नाइजों बरायहोयो आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि बिथांनि बेबायदि मस्ट इनोवेटिव रेजिस्टार अवार्ड मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव होननानै बिथाङा फोरमायो। दिनैहाय जोङो बड'लेण्ड फरायसा आफादनि जानानै जोङो नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोङो जोंनि नैबे बारग' जोंनि रेजिस्टार अफ बड'लेण्ड इउनिभारसिटि जोंनि डक्टर प्रहलाद बसुमतारी सार बिथांखौ जोङो दिनै बिथांनि जि एचिभमेन्ट्स वन अफ द मस्ट इनोवेटिव माने रेजिस्टार एवार्ड मोनदों बिथाङा। जोंनि बे एवार्डखौ होदों जोंनि अल इन्डिया एजुकेशनेल कनसालटेन्ट्स काउन्सिलर एस'सिएशननिफ्राय। दा बियो वन अफ द प्रेस्टिजियास एवार्ड, बिराद गिदिर मोनसे एवार्ड आरो जाय एवार्डखौ जोंनि भाइस चेन्सेलरफोरनि थाखायल' होयोमोन सारा भारतआवनो, नाथाय दिनै गिबिसिन खेब हिसाबै रेजिस्टार हिसाबै दिनै जोंना डक्टर प्रहलाद बसुमतारी सार बिथाङा दिनै मोननो हादों। बिथांखौ जों गोरबोजों साबायखर बावो होननानैबो बिथाङा बुंथियो। क'क्राझारनिफ्राय बिन'ज नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों हल्दिबारि गामिनि सुबुंफोरा BPF दोलोआव मीमांसा खालामफिनदों। फैगौ BTC बिसायख'थिखौ लानानै BTC हालामाव आखाइ हमफैनाय आरो फोसावदिं मेला सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बियाबनि BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि मानगोनां प्रकाश बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो रामफलबिर प्राइमारिनि सिङाव थानाय हल्दिबारि गामिनि आदिबासि सुबुंफोरा आखाइ हमफैनाय आरो फोसावदिंनाय मेलनि गेजेरजों रोखायै बुजिलायफिननो हायो। सोलोंथाइ मिथिनो मोननाय बादिब्ला साननैसो सान सिगां UPPL राजखान्थि दोलोनि मावसोमाफोरा मिटिं जथुमहोनानै बिथांमोननो बुजिस्लाबै बिहु फालि गान होदोंमोन। जाउनाव BPF दोलोखौ सिगांनिफ्रायनो हेफाजाब होबोबायलाय बिथांमोना 8 नं दतमा बियाबनि BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि मानगोनां प्रकाश बसुमतारी बिथांजों जयै मेल जथुमो आरो हल्दिबारि गामिनि रायजो राजाफोरनो बिजाथि बिथाङा बिहु फालि गान होनानै BPF राजखान्थि हान्जायाव बजबनानै लाफिनो। बे फोसावदिं मेल एबा गोदान आखाइ हमफैनाय मेलाव दतमा ब्लक BPF दोलोनि नेहाथारि मानगोनां दरनि कान्त नार्जारि बिथाङा फोरमायदि गावसोरनि आखाइ हमफैनाय आरो फोसावदिं मेलनि गेजेरजों मोनथिनाय बादिब्ला बिथांमोना 27 नङाब्ला 28 मासि लानानै BTCआव सोरखार दागोन आरो दतमा बियाबाव BPFआ देरहासार जागोन। क'क्राझारनिफ्राय बिन'ज नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन